मिथिंगानिफ्राय सोलोंनांगौ गोबां दं। जों बयबो मिथिगौ, नङा होमबा? हाग्रानि राजाया सोर? मोसा। मोसाया दिनैसिम बोरै राजा जानानै दङ? हाग्रायावथ' मोसानिफ्रायबो देरसिन देरसिन जिब जुन्थु दं, नङा होमबा? जेरै मैदेर दं, जिराफ दं। होमबा मैदेराथ' मोसानिफ्राय बुंनो थांब्ला 10 गुनसो देरसिन, नङा होमबा? गिलिरसिनबो, बोलोगोरासिनबो, जौसिनबो। थेवबो मोसाया मैदेरखौ जायो। माबोरै जानो हायो? Because of his attitude. मोसानि जिथु एटिटिउड, जिथु बिलिफ सिस्टेम, बेनि जिथु फोथायनाय, गावनि सायाव फोथायनाय, बे फोथायनाया 100% गावनि सायाव फोथायनायनि थाखायनो बियो मैदेरखौ जानो हायो। मैदेरखौ बियो नुनाय लोगो लोगो मारै सानो? आदार। मोसाया मा सानो? मैदेरखौ नुनाय लोगो लोगो बे आंनि आदार, बेखौ जानांगौ, बेखौ बुथारनांगौ। नै बेबायदि एटिटिउड लानानै, नै बेबायदि गावनि सायाव फोथायनाय लानानै बियो बेबायदिनो एटेक खालामो मैदेरखौ। गावनि सायाव फोथायनाय थाबाय नालाय मैदेरखौ गोरलैयैनो जानो हाबाय। फारसेथिं मैदेरा मोसाखौ नुनाय लोगो लोगो मा सानो? जाग्रा, बियो आंखौ जागोन, बियो आंखौ बुथारगोन। नै बेबायदि नेगेटिभ थिंकिंआ मैदेरखौ दुरबल खालामो। गोसोब्ला मैदेरा मा खालामनो हायो? सुन्दायजों खेबसे बुगासिनो मोसाखौ फोथैनो हायो, नङा होमब्ला? उवाल बायदि, जिथु उवाल बायदि आथिं, बेजों मोसाखौ गाथारनो हायो, नाथाय गाथारा। बियो दुरबल जायो। बिनि नेगेटिभ एटिटिउडनि थाखाय दुरबल जायो। बियो बोलो गोराब्लाबो, गिलिरसिनब्लाबो, देरसिनब्लाबो मोसाजों हाया, because of बिनि नेगेटिभ थिंकिंनि थाखाय। नोंसोर नुबायना मालाबा सागराव जाहाजा मालाबा गोदोआ, जुदि जाहाजाव बे सागरनि दैया हाबाब्ला। थारमाने मा? जुदि जोंनि खर'आव नेगेटिभ बुस्थुआ, जुदि गाज्रि गाज्रि बुस्थुआ जुदि जोंनाव हाबाब्ला जों मालाबाबो फैलार जाया। जों जेब्लाबो पजिटिभ जानांगौ। नुदोंना नोंसोर मेलाफ्राव मालाबा सासे गथ'नि खर'आव आपेल फिथाइखौ दोननानै देगारजों खुयो, नङा होमबा? देगाराबो आपेलाव नांनानै थुब्ला गावो। होमबा बै खुबैग्रा मानसिया बेसेबां कनफिडेन्ट थानांगौ गावनि? कम्पेयार खालामनानै नाय नोंसोर, 100% बाराव कनफिडेन्ट थाथारनांगोन। बोरैबा जुदि हिफाल हिफाल जायोबाथ' बिनि बै खुैजाग्रानि खाफ्लावबो नांनो हागौ, मेगनावबो नांनो हागौ, हो, थैनो हागौ बाहायनो। होमबा खुैग्राया होमबा बेसेबां कनफिडेन्ट लानानै बेखौ खुैदों, थुब्ला सोहावो, नङा होमबा? बेबायदि जों पजिटिभ थिंकिं लानांगौ, बेबायदि जों गावनि सायाव फोथायनांगौ, बेबायदि एटिटिउड लानानै जोङो लाइफआव दावखोलांनांगौ, खामानिखौ मावलांबाय थानांगौ। जों मालाबा बादुला जानाङा, उन्दुनो नाङा। बे जुगा उन्दुनानै थानायनि जुग नंला। जों लाजिनो नाङा, गिनोनो नाङा आरो दावखोलांबाय थानांगौ, दावखोलांबाय। पजिटिभ एटिटिउड लानानै आवगाय, मालाबाबो लाइफआव फैलार जाया।